बिथांमोननि मोनसे पलिटिकल स्ट्रेटेजी जे बीपीएफ दोलोनि नेताफोरनि गेजेराव माबोरै कन्फ्यूजन लाबोनो बेखौ बिथां रनजित बसुमतारीया परबत जरायाव बुंग्रोदों जे गावहालायनो परबत जरायाव दारायसिगोन आंलायनो आंनि समस्तियाव इउपिपिएल जानानै दारायगोन। बेनि उनाव जेब्ला आं काउन्टार खालामबाय जे जि इउपिपिएल दोलोआ दिनै बिटिसिजों सृष्टि खालामनाय बिटिसिखौ धंस खालामबाय 40टा डिपार्टमेन्ट लाबोनायाव 16टा मेजर डिपार्टमेन्ट एडुकेशन पिडब्लिउडि हेल्थ एग्रिकालचार इरिगेशन बायदिसिना डिपार्टमेन्टखौ हरफिनजोब्बाय बिटिसिआ दिनै पावार गैला खालामबाय। बे दोलोआव आं मानो थांनो जि बिटिसिआ साख्रि होनो हायोमोन 4 ग्रेड 3 ग्रेड साख्रि होयोमोन बोसोरफ्रामबो जोङो 1000 2000 मानसिफोरनो जों साख्रि होदोंमोन। दिनै 3 बोसोर जाबाय बे इउपिपिएल गभर्नमेन्ट जानाय लोगो लोगो सासेबो जोंनि बिटिसिनि गथ'फ्रा साख्रि मोनाखिसै। बे दोलोआव मानो थांनो जोङो बिटिसिखौ सालायनो थाखाय 200निबो बारा रेभिनिउ कालेक्शन खालायोमोन जोङो हाथाय बाजार टेन्डार होनानै बे बिलोफोरखौ टेन्डार होनानै जोंनि एग्रिकालचारनिफ्राय जोङो टेक्स लानानै नियम मथे टेक्स लानानै फरेस्ट रेभिनिउफोरखौ गासिबो जमा खालामजोबनानै दिनै बिथांमोनहा रेभिनिउ कालेक्शन खालामनो हाला फरेस्ट रेभिनिउखौबो आसाम गभर्नमेन्टजों लांजाबाय। बे दोलोआव मानो थांनो जाय दोलोआ दिनै बिटिसिखौ थेर बेथेर खालामबाय 6 शिड्युल होननाय गैला दिनैहाय मोनसे कम्पेक्ट एरियामोन बड'लेण्ड सृष्टि खालामनो मोनसे कनसेप्टजों जोङो बाउन्डारिखौ थिक खालामना लादोंमोन। नोंथांमोना खेल दंना गैया बिटिसिहा मोनसे कंक्रिट पलिटिकल बाउन्डारि दंना गैया दिनै बे 6 शिड्युलखौ दिनै मा खालामखो बिथांमोनहा फुरा माने जेबो गैयै खालामबाय सेटेलाइट खालामबाय माखासे गामि सोदेरनानै बे राभा हासं बायदि मिसिं काउन्सिलफोर बायदि टिवा काउन्सिलफोर बायदि खालामबाय। दिनै 6 शिड्युलनि बाहाय माबायानो गैला थामोनथायानो गैला। बे इउपिपिएलआव मानो थांनो जोङो बिटिसि दाग्रा बिटिसिखौ ग्रोम ग्रोम जों सालायदोंमोन बेखायनो इउपिपिएलआ जेरैबायदि धंस खालामबाय बिटिसिखौ जों दा बिपिएफ हिसाबै गोख्रोङै गसंफिननानै फैगौ एमपि इलेक्शनखौ मोननै समस्ति क'क्राझार आरो मंगलदै उदालगुरियावबो देरहानानै जोङो फैगौ बिटिसि माबाजायाव इलेक्शनाव जेरैखि जाया जोङो सरकार दाफिनगोन। जयन जाथारसिगोन होननानै बिथांमोना जुदि नोंनिफ्राय खोथा मोनाब्ला बेबायदि बाथ्राखौ मारै बुंनो मोनखो सारा माबायदि क्लियार होनो सानो बेनि बेलायाव? आं इतिमধ্যে बुंबाय जे बियो जाहैबाय इउपिपिएलनि स्ट्रेटेजि जोंनि गेजेराव कनफ्यूजन लाबोनो। जोंनि इनफरमेशन बायदिब्ला आं दाख्लैबो बुंबाय जे दा बिथांमोननि माखासे नेताफ्रा जोंजोंसो कन्टेक्ट खालामदों। आं इतिमধ্যে बुंबाय इएम आरो एमसिएलए साब्रै इउपिपिएलनि नेताफ्रा थाबैनो बिपिएफआव जगदान जागोन।